Hello guys, good morning, welcome back to the channel. आशा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं। दा भिडिअ हगारिया एसे गोबावानो जाबायमोन, स' टाइम मोनाखै, बिनि थाखायनो हगारनो मोनाखै। दा दिनै भिडिअआ जाहैबाय जों दा स्टेशनाव बेरायनो फैदों। दा माखासे खामानि आपग्रेडसन जादों होननानै खोनादों, स' बेखौनो नायसै। आरो नोंथांमोनाथ' स्टेशनाव फैयैया एसे गोबावानो जाबाय जानो हागौ, मानो होनबा COVID-19 सिचुवेसनाव ट्रेनफ्रा बन्द जाथ'दोंमोन। स' दा नायदो नोंथांमोना, देखायनोसै दा माबायदि आपग्रेडसन जानानै दं स्टेशना। अब्ला भिडिअखौ नायदो, लेट्स गो। बेनो जाहैबाय क'क्राझार रेलवे स्टेशन। दा नायगासिनो दं माबायदि खामानि आपग्रेडसन जागासिनो दङ। स' फैयैया जोबोद गोबाव जाबाय जोंबो, आरो नोंथांमोनाबो क'क्राझार स्टेशनाव फैयैया एसे गोबाव जाबाय जानांगौ, मानो होनबा दा COVID-19 सिचुवेसन। स' बेनि थाखायनो ट्रेनफ्रा मोजां मथन खारनाय जायाखैमोन। दा नोंथांमोना नुवाखै, गोबाङानो नुवाखै। दा नायदो माबायदि आपग्रेडसन जानानै दङ। बेसिम थांनानै फैनोसै। थाबायनानै फैनोसै। अब्ला गाइस, नै दा जों गेजेराव फैबाय। स' बिदिनो नैबे थाबायग्राया जायाखैमोन, दा बानायगासिनो दङ। स' थाबायलांनायनि माबायदि नुयो। दा गाखोगासिनो दङ, नैबे दा गोदानसो बानायगासिनो दङ, जाजोबाखै। जोबोद गोलाव, 100 मिटारनिबो बारा जादों। सिगाङावथ' बियो गैयामोन, दासो गोदान बानायदों बेखौ। आरो दा जोबथ'वाखै, माखासे दंबावो। नै बेयाव बैयावहाय लक दङ, बन्द' खालामनाय, थांनोथ'वा। स' जागासिनो दङ बेफोरबायदिनो माखासे खामानि आपग्रेडसन जागासिनो दङ। नैबेनिफ्राय लक जाबाय, दा बेनिफ्राय थांनोथ'ला, जाजोबाखै स' खामानिफ्रा। सिगाङावथ' बेफोरबायदि गैयामोन, बेफोरबायदि नैबेदि गिदिर नङामोन। दा मोजां जाबाय, नै गाखोग्राया। स' स्पेसआबो गिदिर जाबाय। दा बुंनो थाङोब्ला एसे गिदिर स्टेसन बायदियानो जाबाय। दा क'क्राझाराबो आपग्रेडसन जाबाय आरो। दा दहाय जों थाबायबोनाया नैबेसिममोन, बैनिफ्राय दा नैबेखौ बन्द' खालामनानै दंथ'यो, जोबाखै खामानिया। स' बेनो। गाइस, नै जों दा थाबायगासिनो दङ, आरो नैबे बै मोनसे साइडनि गाखोग्रा, आरो नैबे मोनसे साइडनि। स' बेयावबो गाखोनानै देखायनोसै। नैबे सेरजों लामा दंमोन, दा
नैबे एसे माने एसे ओरै फैबाय आरो बे गाखोग्राया बेजों गोलावनो सिगाङावथ' बिदि गैयामोन दासो आपग्रेड खालामनाय जाबाय आरो थ' जोबोद गोलाव 100 मिटारनिबो एसे बारा जागोन बेयो थाबायगासिनो गाइस सेरजों गलांबाथाय सेसखा आरोखि ना आयौ जोबोद साउन्ड जायो गाइसनि बास जादों माबायदि साउन्ड जादों नै जों दा जोबोद गोजान थाबायबाय बैनिफ्राय जाजोबाखै माखासे खामानिया दंबावो आयौ रों रोङो नै दा अब्ला गाइस दिनै भिडिअआ बेनोसै दा एसेब्लाबो नोंथांमोननो देखायबाय दा नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनदों अब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो दा एसे स्टेशननि भिउखौ देखायबाय अब्ला नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन